फैनायनि थाखाय बयनिसिमबो बिग्रायारि साबायखरखौ बावहरग्रोनाय जाबाय आरो लोगोसे थांनाय गोलाव सम बर'फोरनि थामोनथानि थाखाय रैखाथिनि थाखाय सोमावसारनायाव मुंख्लं जालांनाय रोजा रोजा मुंख्लं बिथांमोननि सोरगोआरि जिउमानि अराय आलो गोजोननि थाखाय आं आरज गाबग्रोबाय। दिनै बे समाव जोंनिनो सासे जोंनि गेजेरनिफ्राय बेसेबांबा गोबाव सिगाङावनो जों बर' हारिखौ गावनि रैखाथि गावनि थामोनथा गावनि मान सन्मान गासैखौबो लानानै थांना थालांनायनि थाखाय जि मोनसे लामा दिन्थिलांनाय जोंनि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथांनि सोरगोआरि जिउमानि खाथियावबो आं आरज गाबबाय। मानगोनां रायजोफोर, जोंनि बेनाराव नोंथांमोना लिरनाय नुदों दिनै 27थि बड'लेण्ड दाबि सान आरो बे 27थि बड'लेण्ड दाबि सानखौ जोङो क'क्राझार नोगोरमानि बे माइ फोथाराव दिनै फालिदों। बेसेबांबा दुखुनांथाव बाथ्रा। एसे आगोलाव जोंनि लेङाइ आफादगिरिया बुंदों बर' हारिया गावनि थामोनथा गावनि रैखाथिखौ लानानै जिउ खुंनो थाखाय सोमावसारनाया 47 बोसोर जाबाय पिटिसिनिफ्राय लायोब्ला। बे 47 बोसोर सोमावसारनायनि उनाव 1993आव बिएसि मोनबाय आरो 2003 मायथाइयाव बिटिसि मोनबाय। नाथाय दिनै बे बिएसि बिटिसिखौ सोरजिनायाव जाय सोमावसारबोदोंमोन, जाय हाबा मावबोदोंमोन, बेबायदि मोनसे आफाद, बेबायदि मोनसे सोमावसारनायनि मेल खुंनो थाखाय क'क्राझार टाउनाव जोंनो फिल होआखै, फिल गैया। बिटिसि सेक्रेटारियेटआव बिदोंमोन, बिथांमोना बुंबाय गोदोनिफ्रायनो देवबार खालि पारमिसन होयोनो, नाथाय जोंनो बिथांमोना देवबार खालिबो पारमिसन होदिया। जोंनि जारिमिनारि फिल्ड दङ बेवहाय, क'क्राझार हायार सेकेन्डारि फिल्ड, बेखौबो एडमिनिस्ट्रेसना गावसोरनि आखायाव लांनानै दोनहैबाय। दिनै गणतान्त्रिक मानसिफोरनि थाखाय बे क'क्राझार टाउनाव जायगा गैला। आङो दाख्लै दिल्लीयाव थानाय समाव क'क्राझारनि डिसिजों 45 मिनिट फनाव आङो नांलायहरदों जे नोंथांमोना गणतान्त्रिक मानसिफोरनि जि स्पेस बेखौ बन्द खालामनायनि अधिकार गैया होननानै। मैया मोना सानजौफुंनिफ्राय जालायबाय, मैया सानजौफुङावसो मिथिबाय बेवहाय आरो मोनसे हानजायालायनो बेवहाय माने मोनसे हाबाफारि लादों, बिपिएफ हानजाया बेवहाय रेलि लादोंनो। जोङो सानबा सिगांनिफ्रायनो पारमिसन नागिरबाय डिपुटि कमिशनारनियाव, पारमिसननि खुनु दरकार गैया, थेवबो फर्मेलिटिनि थाखाय मोजाङैनो मोजां जालांथों होननानै जोङो बिथांमोननियाव पारमिसन नागिरनानै एप्लाइ खालामबाय। मैया दाख्लैसिम गासैबो अके होगोन होगोन होगोन। आंनोबो डिसिया बुंहरबाय बे फिल्डखौल' होनो हाया, जायखिजाया फिल्डखौ नोंथांमोना ला। मैया सानजौफुङाव बिपिएफ हानजाया एप्लाइ खालामहैबाय, एमएलए थांबाय, सोरबा थांबाय, दानिया बिपिएफ हानजानोसो पारमिसनखौ होग्रोबाय। फुंनि 10टानिफ्राय 12टानि गेजेराव पारमिसन मोनगोन। जोंनि लेङाइ गाहाय नेहाथारि समनाथ नार्जारिया डिसि अफिसाव जिरायै जिरायै हरनि 10टासिम जिरायनानै बिथांनो पारमिसन हरबाय। साननि 1टा बाजानिफ्राय 4टा बाजायालागै जों मिटिं खुंनो मोनगोन ना बेवहाय। सोरनि बिफानि हादोर बेलाय, सोरनि बिफानि हादोर? मोनसे देशनि सिस्टेमखौ जों रेसपेक्ट खालामो। এখন দেশৰ সিস্টেমটো আমি রেসপেক্ট করো। ইট ডাজন্ট মিন দ্যাট দ্য সিস্টেম এক্সপ্লয়েট আস, সিস্টেম ডমিনেট আস। সিস্টেমক কোনো পারমিশন দিয়া হওয়া নাই, সিস্টেমनो बेबायदि पारमिसन होआखै। दानि सानै मिनिस्टार फैनानै रायलायफैदों नोंथांमोनहा पारमिसना 1टायाव 1टानिफ्राय मिटिं खालाम होननानै। आं बुंदों नोंथांमोननि डिसिखौ रेडि जानानै थानो हो, आङो सप्तासेनि गेजेराव कर्टनिफ्राय बिथांनियाव कागज लाबोनानै होफैगोन। जों मानो पारमिसन मोना, बिसोर मानो पारमिसन मोनग्रोयो? He may be IAS officer, he may be IPS officer, he may be prime minister, he may be राष्ट्रपति, whoever may be, रावहाबो अधिकार गैया। बे देशआव मनमोहन सिंहआ जेसेबां अधिकार दङ, सोनिया गान्धीआ जेसेबां अधिकार दङ, प्रणब मुखार्जीआ बेसेबां अधिकार दङ, जोंहाबो समान अधिकार दङ। दा बेनिखायनो रायजोफोर, गिदिर गिदिर मानसिफ्रा बुंलांदों उदांस्रिखौ मागिनानै मोना, उदांस्रिखौ सेख'नानै लानांगौ, सेख'नानै लानांगौ। आरो दिनै जोंहाबो सम सफैबाय, 47 बोसोर मागिबाय, 47 बोसोर बिबाय, आरो दायो जोङो रावनियावबो बिया, जोङो सेख'नानै लानांगोन। बे हाया जोंनि आबै आबौनि, बे हाया जोंनि, बे हायाव गिबियावनो जोंनि अधिकार, बिनि उनावसो आयाराम गयाराम थांना
थायोना थाया जों मिथिया दा बेनिखायनो रायजोफोर आङो नुनानै गोसोआव दुखु मोनदों बे देशनि नोगोरारि हिसाबै बे देशनि सिस्टेमखौ रेसपेक्ट खालामनो सोलोंदों आंबो सोलोंदों दे मुलुगनि मादावनो बयनिख्रुइ देरसिन गणतान्त्रिक देशनो माबायदि देशालाय जोंबो बेनि नोगोरारि जानो सोलोंनि नाथाय बे देशनि सिस्टेमा पलिटिकेल लिडारफोरनि गलाम बिनि बादै जेबो नङा पलिटिकेल लिडारफोरनि दिनै बिथांमोना सोरबा डिपुटि कमिशनारा एमएलए थांग्रोबानो पारमिसन होग्रोनांगौ एमएलए गैयैनो पारमिसन होआ गणतन्त्रनि कुनु कन्स्टिट्यूशन कुनु ल कुनु पेजाव बेबायदि लिरनाय गैया Constitution is equal for all. Law is equal to all. गासैनिबो समान बियो दा बेनिखायनो जोंनि सायाव अन्याय जादों रायजोफोर अन्याय आरो बे अन्याय जि जादों बिनि फिननायखौ जोङो होनांगोन मानगोनां रायजो राजा बिथांमोन दा बे समाव बड'लेण्डनि जारिमिनखौथ' गोलाव सम बुंनांगोन होननानै आं सानाखै मानोना बेवहाय जिखिनि रायजोफोर फैदों बे रायजोफ्रा गासैबो मिथिजोबनानैसो फैदों रावबो बेवहाय घुस होनानै लाबोआखै थाखा होनानै लाबोआखै फैसा होनानै लाबोआखै सोरखौबा घुस होना लाबोदों नामा रायजोफोर फैसा होना लाबोदों नामा सिगिनानै लाबोदों नामा गावनो फैयाखै होमबाथ' जोंहा रायज्लायनांगौआनो गैला लामाया सिदा थाबायलांबाय थाबानो जाबाय आं बुंबाय थादों जोङो दिनै बेवहाय मेल खुंदों मैयानिफ्राय टिभिआव सरसा जादों बिपिएफ हानजाया एक्सपार्ट कमिटि बिनो बिखौ काउन्टार खालामनानैसो जोङो बेवहाय मेल खुंदों होननानै टिभिआव मैयानिफ्राय सरसा जागासिनो दङ आं मैया बुंहरदों बेजों लोब्बा गैया बिथांमोना मैयासो थांखि लाब्रबदों जोंखौ मिटिं खुंगोन होननाय खोनानानै मैयासो थांखि लाब्रबदों नाथाय जोंनि बे हाबाफारिया 1987 मायथाइनि 2 मार्चआव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ बे क'क्राझार फिल्डआव क'क्राझार कलेजनि फिल्डआव जि समाव आलादा रायजो बिनानै सोमावसारजेनदोंमोन बै समनिफ्रायनो सोलिगासिनो दङ जों थांनाय बोसोरावबो फालिदों बिनि सिगां बोसोरावबो फालिदों जेब्ला बड'लेण्ड आन्दलन जादों बे 2 मार्चखौ जोङो फालिबोदों बड'लेण्ड दाबिनि सान होननानै आरो जों बुंदों जि समसिम बड'लेण्ड जाया बड'लेण्ड जानायनि उनावबो बे 2 मार्चआ जोंनि थाखाय मोनसे जारिमिनारि दिन जानानै थागोन मानोना बे दिनावनो बे सानावनो बर'फ्रा गावनि अधिकारखौ लानानै आत्मा सन्मानखौ लानानै थांना थानायनि जोङो सिमां नुदों जोङो थांखि लादों आरो दिनै जोंनि माखासे दैदेनगिरिफ्रा इतिहासखौ बावबाय जोंनि जारिमिनखौ बावबाय बर' हारिनि सोबख'जानाय नासयजानाय गादब जानायनि जारिमिनखौ बावबाय मानोना गावसोरा 10 बोसोर राजा महाराजा बायदि जिउ खुंबाय नालाय गोरिब गुन्द्रा आइ आफा रायजो राजानि खोथाखौ बावजोबबाय आरो बियो जारिमिनाव बेबो जेबो गोदान नङा बेबायदि जाबोखादों गोदो गोदायनिफ्रायनो जारिमिनाव बेबायदिनो जाबोदों सोरबा औरंजेबा गावनि बिफाखौनो बुथारदों सोरबा राजा महाराजाया गावनि बिदाखौ गावनि बिमाखौ बुथारनाय बे गोदान जारिमिन नङा राजाया राजा जानो थानायनि सिमांखौ नुयो आरो दिनै बर' हारियावबो बेनो जादों लंकायाव जायनो थाङो बियो राबन जाबाय होननाय बायदि दिनै जोंनि गेजेराव मोनसे थासारि फैदों रायजोफोर दिनैबो बर' हारिया उदांस्रि मोनाखै बिटिसि मोनबाय बे बिटिसिजों मा मोनखो जोंलाय सोर मा मोनखो रायजोफ्रा बुंनो हागोन ना मा मोनखो जेबो मोनाखै जोंनि सोमावसारनाया सोरबा माहाजोन मानसिनि थाखाय नङा जाय क'क्राझार टाउनाव 7 खान 8 खान 3 ताला 4 ताला बिल्डिं लुदों बिसोरनि थाखाय जों सोमावसारनो नागिराखै बिसोरो बिसोरनि थाखाय मावनानै लाबाय सोमावसारनायनि मुङाव बिसोरो करोड़ खामायनानै लाबाय नोंसोर जालांबानो जाबाय एस आरामनि जिन्दगी जालां नोंसोरो जालां जोंहा बुंनांगौ गैया नाथाय जाय बर' फिसाफ्रा दिनैबो जास्टिस मोनाखै थार बिजिरनाय मोनाखै बै बर' फिसाफोरनो गावनि मोन्थाइखौ बिनानै लानो थाखाय लामा हगारना हो आवग्रिनो दानाजा जोंनि सोमावसारनाया सोरबा रावबो दैदेनगिरिफोरनि नङा बे सोमावसारनाया गोरिब गुन्द्रा आइ आफा रायजो राजानि दिनै जोङो गामि गामि बेरायनानै नुदों गावनि गथ'खौ मोजां फरायसालियाव फरायहोनो हायै गोबां बिमा बिफाफोर दङ मोजां स्कुल कलेजाव फरायहोनो हायै गोबां बिमा बिफाफोर दङ दिनै जोंनि बिनानावफ्रा फंबायफ्रा लेखा फरायनो हायैनि गुजरात हारियानाव थांना बान्दा जाहैदों सोरबा नायदों ने दिनै गोसो जानानै मोजां गस्ला गांसे बायनानै गाननो हाया सुइटार गस्ला गांसे बायनानै गाननो हाया गोसो जानानै मोजां ओंखाम बोथिसे जानो हाया गोसो जानानै न' गंसे लुनानै लानो हाया गोसो जानानै नांथारगौ समावबो गाव
गावनि बिमा बिफाखौ लोमजाबा मोजां हस्पिटालाव ट्रिटमेन्ट खालामनो हायै रोजा रोजा बर' फिसाफोर दङ जों बिसोरनि थाखायसो सोमावसारदों आरो मानगोनां रायजोफोर सोमावसारनायनि जारिमिनाव नोंथांमोना नाय धोनि धोनि मानसिफ्रा गोजौ थाखोनि मानसिफ्रा सोमावसारनायाव फैया आरो बिथांमोननि सोमावसारनाया मालाबाबो साक्सेस जाया सोमावसारनाया मोननै थाखोनि मानसिनि सोमावसारनायल' साक्सेस जायो मोनसेया जाबाय गोरिब गुन्द्रा आबादारिफोर आरो मोनसेया जाबाय फरायसाफोर सेंग्रा हान्जा जोलैफोर बिनि सोमावसारनायासो साक्सेस जायो आरो बिनिखायनो दिनै मुलुगाव बेबायदि सोमावसारनायखौ जेसेबां गोहो बाहाया मानो रावबो गादबनानै दोननो हायाखै जोंनि सोमावसारनायखौबो सोरबा सानदोंमोन बै समाव गोहो गोरा एजिपि सरकारा बड'फानि आन्दलननि समाव जोंनि सोमावसारनायखौ थेर बेथेर खालामनो पुलिस मिलिटारि बाहायदोंमोन जोंखौ सिगिनो नायगार जोंनि बिनानावफोरखौ जिनाहारि खालामदोंमोन जाहाथे जोङो समखिनानै फासयनानै थायो नाथाय जोंनि सोमावसारनायखौ लाखिनो हायाखै बुथारै हाजार हाजार मानसि बुथारबाय दिनै एनडिएफबिनि बिएलटिनि एबसुनि गासैबो हिसाब खालामजोबोबा 5000निख्रुइ बारा मानसि थैबाय जोंनि सोमावसारनायखौ बन्द खालामनो हायाखै ना पुलिसा हादों ना सरकारा हादों ना मिलिटारिया हादों ना गावनि गेजेराव जानाय साफा सानै राजखान्थि दैदेनगिरिफोरनि षड़यन्त्र हादों रावबो हायाखै सोमावसारनायानो दङ ओंखायनो आं बुंदों बे सोमावसारनाया रावबो दैदेनगिरिनि नङा नोंथांमोना साननो नाङा आमहा दैदेनगिरिया ओरैबायदि बुंदों जोंनि सोमावसारनाया जोबसिगोन खोमा आमहा दैदेनगिरिया ओरैबायदि सानदों जोंनि सोमावसारनाया थेर बेथेर जासिगोन खोमा नोंथांमोना दा सान बे सोमावसारनाया रावनिबो नङा बे सोमावसारनाया बर' आइ आफा रायजो राजानि बे सोमावसारनाया बर' आइ आफा रायजो राजानि आरो बे सोमावसारनायखौ सन्मान होनांगौआ साफ्रोमबो बर' फिसानि बिबान साफ्रोमबो बर' दैदेनगिरिफोरनि बिबान मानगोनां रायजोफोर दिनै थासारिया लासै लासैनो सोलायबोगासिनो दङ जोंनि मेगन सिगाङावनो मालायफ्रा गावबा गावनि अधिकारखौ मोनलांदों भारतआ बेसेबांबा गिदिर हादोर बे हादोराव पार्लियामेन्टआव 543 एमपि दङ 543 सा एमपि दङ लकसभायाव बेबायदि बेसेबांबा गिदिर पार्लियामेन्टआव दिनै मोनसे बिल दैखांनांगौ पलिसि लाबोनांगौ गोरलै बाथ्रा नङा बिनि लामाया मोनसेल' आन्दलन नङाबा गुबुनजों हानाय नङा बे 543 एमपिनि गेजेराव नोंनि सासे एमपिया जेबो नङा एवजानोबो थोआ बियो बेवहाय आन्दलननि बादै जेबो नङा बियो आन्दलननि बादै ओंखायनो बड'फाया बुंलांदों बड'लेण्डखौ मोननो थाखाय मोननै लामा लानांगोन मोनसेया जाबाय सरकारजों सावरायबायबो थानांगोन आरो अहरह आन्दलनाबो सोलिबाय थानांगोन आरो ओंखायनो दिनै बड'फाया बुंलांनाय बायदिनो जोङो देरहासार जानायनि लामायाव थांगासिनो दङ सावरायनायाबो सोलिबाय थादों आन्दलनाबो सोलिबाय थादों सरकारा जोंखौ ना खालामनो हायाखै खेबसे सावरायबाय खेबनै सावरायबाय खेबथाम सावरायनायाव हां मोना जानानै बिथांमोना भारतनि हम मिनिस्टारखौ सावरायनायाव फज'नो गोनां जाबाय आरो बेनो जोंनि देरहासारनाय सोरबा जोंनि पलिटिकेल लिडारफ्रा जइन्ट सेक्रेटारि लेभेलावनो रायलायनानै पलिटिक्स खालामबाय थादों नाथाय जोंनि आन्दलना दिनै पलिटिकेल लेभेलाव हम मिनिस्टारनि प्रेजेन्सआव मोनसे टक जानानै फैबाय आरो बेनो एक्सेप्ट खालामबाय बर'फोरनि दाबि जेंनाया जि दङ सुस्रांनांगौ बे एक्सेप्ट खालामबाय भारत सरकारा बे मोनसे एचिभमेन्ट दा बेनिखायनो जों थाबायनाय लामाया गोरोन्थि नङा बेखौ गोरोन्थि होननानै सोरबाया फोरमान खालामनानै दिनै जोंनि गेजेराव राजखान्थि गेलेनो नागिरनायासो गोरोन्थि जोङो बेखौ लुबैयाखै नों राजखान्थि नेता जानानै थानो लुबैदों थाबाय था नाथाय बर'नि गांनाय उखैनाय सोबख'जानाय थगायजानाय नासयजानाय गादबजानाय बे जारिमिनखौ नोङो नेवसिनो नाजानो नाङा बे जारिमिना गोथां जारिमिन जोंनि दाबो दङ बिखायावनो दङ बे जारिमिनखौ नेवसिनो नाजानाङा बेवहाय रावनिबो मुलाम्फा जानाय नङा बेवहाय खहासो जागोन जोङो सानाखैमोन भारत सरकारा मोनसे षड़यन्त्र खालामनानैनो जोंनि सावरायनायखौ फोजोबगोन बेखौ जोङो सानबाय थादोंमोन नाथाय भारत सरकारा जोंनि आन्दलनखौ गिदों बिनिनो फोरमान नोंथांमोना नुदों फार्स्ट सावरायनाया जाबाय हांगार स्ट्राइक जाबाय रेल ब्लकेज जाबाय बिनि उनाव फार्स्ट सावरायनाया जाबाय सेकेन्ड सावरायनाया जाबाय दानिया थार्ड सावरायनाया जाला जोंनालायनो एमपिबो दङनो सानै एमएलएफोरबो दङनो बिराद गिदिर राजनाथि नेताफोरबो दङनो सावरायनाया थार्ड सावरायनायानो जाला
जै रेल ब्लकेट खालामबाय 12 घन्टा बिनि सानसे सिगाङाव लाइजामा सफैबाय मानि फोरमान बेलाय मानि फोरमान बे आन्दोलननि एचिभमेन्ट बियो आन्दोलननि जाफुंसारनाय आन्दोलनखौ गिनानै भारत सरकारा लिंहरनो गोनां बाध्य जाबाय थांबाय जोङो रायलायहैबाय सोंबाय जोङो भारत सरकारखौ मानो डेट मथे सावरायनाया जादिया बिथांमोना बुबु बाबा जाबाय अफिसारफ्रा बे दाय होबाय बेखौ बे दाय होबाय बेखौ आं बेखौ लाइजाम हरनो थिनदोंमोन बे हराखै सासेया बुंबाय ओरै ओरै मन्थ्रिया गैयामोन बुबु बाबा जालायबोबाय जोङो बिथांमोनखौ वार्निं होबाय बेबायदि खोनासंनो फैयाखै जोङो सिस्टेमा जानोबा थिग जानांगौ जायाबा बन्द खालाम जों बुंबाय सावरायनोबा सावराय सावरायाबा बन्द खालाम बिनि उनाव बिथांमोना खोथा होबाय जे सावरायनाया फैगौ 27 तारिखआव जाफिनगोन जोंनि सिगाङावबो रायखांबाय मोनसे एक्सपार्ट कमिटि लाबोनो नागिरदोंमोन नोंथांमोना मा होनो जोंनियाव सोंबाय लास्टआव जों बुंबाय थांनाय एक्सपार्ट कमिटिखौ नोंथांमोना मा खालामगोन 1991-92 आव डक्टर भूपेन्द्र सिंहनि एक्सपार्ट कमिटिनि रिपर्ट दङ बेखौ मा खालामगोन नोंथांमोनालाय रावनियावबो गैया एक्सपार्ट कमिटिनि रिपर्टआ जों सानदों खोमा एक्सपार्ट कमिटिनि रिपर्टआ बिराद इम्पर्टेन्ट जिनिस जागोन बियो बेखौ नायनानै सरकारा मायबा मायबि खालामसोगोन एक्सपार्ट कमिटिनि रिपर्टआ सरकारनियाव गैया बेमादों सोंनानै सोरनिबा आलमारियाव गोग्लैना दङ दाख्लै एक्सपार्ट कमिटिनि खोथा बरननायनि उनावसो जोंहा इउजि ब्रह्म बिथाङा गावनि आलमारिनिफ्राय बरननानै जोंनो जेरक्स खालामनानै रानजोबनानै होबाय बे एक्सपार्ट कमिटिनि रिपर्टआ जेबो नङा बियो बेमादों सोंनानै दङ जों जेला बुंबाय मा खालामनो एक्सपार्ट कमिटिनो नोंथांमोना रायजो दाहैगोन नामा दाहैगोनबा जोंहा आफसुस गैया बिथां बुंबाय रायजो दाहैया रायजो दानो थाखाय एक्सपार्ट कमिटि नङा बिटिसिनि मोनब्रै जिल्लायाव डेभेलपमेन्टआ बोरै जादों बोरै जायाखै बेखौ नायनो थाखायसो एक्सपार्ट कमिटि हरनो नागिरदों आरो बेवहाय सिमा बारायनो थाखायबो नङा ओरै सानजाहाजे जोंहा सनितपुराव आरो 2-3 लाख बर'फोर दङ धेमाजियाव दङ लखिमपुराव दङ बिसोरखौ बोनो हरनो थाखाय बे एक्सपार्ट कमिटि नङा बे बिटिसिनि मोनब्रै जिल्लायाव बिटिसियाव 10 बोसोराव लाखनाय थाखाफोरखौ मा खालामदों मा खालामनाय बेखौ नायनो थाखायसो एक्सपार्ट कमिटि दागोन होमबा आं सिदा बुंबाय आंनो डाइरेक्ट बुंबाय जे होमबालाय नोंथांमोना बेवहायलाय मानोथो रायलायनांगौ बेखौलाय नोंथांमोना नर्थ ब्लकआव गावनि अफिसनिफ्राय लिरना हरबानो जायोना एरामखौ थां बिटिसिया मा मावदों मा मावाखै नायना फैथां बेखौलाय बड'लेण्डनोलाय मानो जाबनांगौ होमबा सिरि जाबाय बिसोरो नंगौथ' जाबाय दे होमबालाय ना सिरि जाबाय बेवहायनो जोब्बायमोन जोंनि दसे उनाव बिपिएफनि सावरायनाया जालायबाय बिपिएफनि सावरायनाय बिएनसिनि सावरायनाया बारा गोबाव जायाखैनो आं खौरां मोनबाय आधा घन्टानिफ्राय 45 मिनिट रायलायखांनानै लिडारफ्रा ओंखार ब्लक थांजोब्बाय डिपुटि चिफआ थांबाय सोरबा सोरबि थांबाय गासैबो मेक्सिमाम ओंखारजोबलांबाय सानै मानसि थालांबाय मेन मास्टार माइन्ड सानै मानसिया थालांबाय बिहाइन्ड बे ब्रेन बिहाइन्ड आरो बे सानैया मिटिं हलाव रायलायाखै मिटिं हलनिफ्राय ओंखारनानै हामसालियाव बे दिल्लीनि अफिसारफोरखौ लानानै 45 मिनिट फुसुर फासार रायलायबाय थादों जाहैदों 45 मिनिट रायलायखांनानै जोंजों रायलायखांनाथ' अफिसारा ओंखारनानै खौराङाव बुंबाय खौरांगिरिफोरनो 27 तारिखआव रायलायनाय जाफिनगोन हम मिनिस्टार थागोन होननानै टिभियाव ओंखाराखै होनबा जोंजों रायलायखांनानै बुंबाय दाने बिथांमोनजों 45 मिनिट रायलायखांनानै अफिसारा हटेलनि उनथिंनि दरजाजों ओंखारना ब्लड थांबाय जोंहा सासेया ओंखारनानै बुंबाय एक्सपार्ट कमिटिया दानाय जाबाय 27 तारिखै नटिफिकेसन ओंखारसिगोन होननानै नाथाय अफिसारफ्रा बुङाखैमोन मानोना बिथांमोननि बिखायाव सु हाबनाय बायदि जाना दङ 2 घन्टा सिगाङाव रायलायग्राफ्रा गोरलै नङा होननानै 2 घन्टा सिगाङाव रायलायग्राफ्रा गोरलै नङा बे मानसिफोरनि अरनाया बिसोरनि मेलेमाव हाबना दङ खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंनो साहस मोनलिया ब्लड ओंखारनानै थांबाय उनाव जोंनि सावरायनाया 27 तारिखै जानो गोनां आङो 25 तारिखै सोंहरबाय 24 तारिखै सावरायनायालाय जामारगोन ना जामाराबा बाद होदो जोंनि आन्दलन खालामनो मानसिफ्रा पारमिसन बिगासिनो दङ होननानै होमबा बुंहरबाय बियो बर' नोंथां आधा घन्टा सम हर आधा घन्टा आं हम मिनिस्टारजों रायलायनानै टाइमखौ हरगासिनो दङ होननानै दानि आधा घन्टानि उनाव गैया 1 घन्टानि उनाव गैया आंनियाबो मिटारा दावखोगासिनो दङ मा जागोन अंक खालामगासिनो दङ न'आव हारसिंनो जलाय सिखारलाय बै समावनो फन हरबाय निमाहा बिबाय बर' नोंथां 1 घन्टा लेट जाबाय नोंथांमोननि सावरायनाया 28 तारिखै 1 बाजियाव जासिगोन होननानै 28 तारिखै
दानिया 28 तारिखै जागोन होननायनि आं सोंबाय 27 तारिखआ मा सुनि गोनां दिन नामा मानो 27 तारिखआव जाला बेखौ नोंथांमोनानो बुंनायमोन गाज्रि दिन नामा नङा नङा 27 तारिखआव माने ओरैबायदि सासे अफिसारा सफैया बेनिखायनो 28 तारिखआव नाथाय 27 तारिखआव मानो सावरायनाया जादिया नोंथांमोनाथ' मिथिबाय नङा होमबा जोंहा नेता सासेया राहुल गान्धीजों जै होफाबाय बैयाव राहुल गान्धीनि उनथिं गसंनानै बिनि उनावनो थोंजों बिरलांबाय उन्दुनाय गैया जानाय गैया लोंनाय गैया मा जागोन दा एक्सपार्ट कमिटिया जायाबा रायजोफोरनि सिगाङाव बुंनांगौ लाबाय मा जागोन दा थांनानै नेताफ्रा ओजों माने केम्प खालामनानै थाहैबाय बिसोरनो बड'लेण्ड नांला जेरैखि जाया एक्सपार्ट कमिटि नांगौ कपिखौ मोनबानो न'आव फैनो हायो आरो एक्सपार्ट कमिटि दानिया रायलायै एक्सपार्ट कमिटिखौ बिनानै लानानै फैबाय कपिखौ मोनबाय बिथांमोना बरननानै बुंबाय जे एक्सपार्ट कमिटिया जाबाय बिनि 5 मिनिट उनाव जोंबो कपिखौ बरनबाय मा लिरनाय दङ बेवहाय लिरनाय दङ थगायदों होनलायगोन जोंखौ बे अफिसारनि सिगनेसार होनायखौ लाखादों जोङो आरो बर'आवबो ट्रेन्सलेट खालामबाय जोङो नोंथांमोना बर'आवबो फरायनो मोनगोन मानोना बिराद गिदिर जारिमिन नालाय बियो जोंहा लिडारफ्रा बिना लाबोनाय दानिया बेवहाय 2 नाम्बाराव लिरदों 2 नाम्बाराव दा एक्सपार्ट कमिटि उइल कनसाल्ट अल सेक्सन अफ द ससाइटि अन द भायबिलिटि अफ द क्रिएसन अफ सेपारेट स्टेट अफ बड'लेण्ड जाय जिनिसखौ जों गिबाय थादोंमोन दिनै बिथांमोननि बिनाय एक्सपार्ट कमिटिया खना खनला बयजोंबो रायलायगोन सोंगोन बड'लेण्डआ जानांगोन ना जानाङा आफाफोर आइफोर सोर बुंगोन बर'खौ नागारनानै दिनै सोर बुंगोन बड'लेण्डआ जानांगोन होननानै सोर बुंगोन नोंथांमोना बुंलाय बयबोथ' मिथिगौ रावबो बुंनाय नङा होमबा अफिसारा सोरनिबा थाखा जानानै लिरनाय नङा बयबो बुंदों होननानै जिके पिल्लायसो बिराद बिउर'क्रेट इन्डियानि सासे बिराद टेलेन्टेड बिउर'क्रेट रायजो राजाफोरनि थाखाय नङा बे बिउर'क्रेटफोरा सरकारनि थाखायसो आरो बिथाङा जौ लोंनानै लिरनाय नङा माने बड'लेण्डखौ जानांगौ होननानै बयबो बुंदों होननानै आरो बिनि उनाव मा जागोन बियो मोनसे लेखा जानोसै लेखा बिलाया लिरगोन आं 4 तारिखआव थांनानै ओरै थांबाय उमुकजों रायलायबाय उमुक होनदों 5 तारिखआव उमुक होनदों 6 तारिखआव उमुक होनदों जेरैबायदि बे डक्टर भुपेन्द्र सिंहनि लेखायाव लिरनाय दङ आरो बेवहाय लिरदों लास्टआव लिरगोन उमुक हारिफ्रा बड'लेण्ड जाजानो लुबैया ओंखायनो मोनसे खामानि मावजायो दानि बिटिसियावनो आरो मोननैसो बिफान होदेरनानै थाखा गरनैसो बारायनानै जेंनाखौ सुस्रांनो हायो जे जोंनिखि जोंहा बिटिसिनि लिडारफ्राबो आरो बिल्डिंआ एसे जौबावगोन आंबो गरनैसो मोनबोगोन नङा होमबा रिपर्टआ ओंखारनोसै दानिया बे खोथाखिनिखौ लिरनाय नङा आं उननिखौ ओरैनो होनदों जागोन आरो बेबो दा बिनि उनाव जोंखौ लिंहरनोसै नै नोंसोर फैदो थाबनो फैदो होखाबाय थानांला जाबाय फैदो थांनोसै जोङो आर'नाइखौ लानानै गोदनायाव जाम्बा जाम्थानो नङा होमबा थांनानै रायज्लायनोसै दे सार जोंनो सिगाङाव दोननोसै लेखाखौ एक्सपार्ट कमिटिनि रिपर्ट लेमिनेसन खालामनाय लेदारनि बिराद मोजां आरो नायनो जोंबो नुनानै नायनो लुबैनोसै फरायनोसै बेवहाय लिरनोसै बड'लेण्ड ओनसोला गुबुन रावारि धोरोमारि गुबुन हारि हारिसाफोर थानाय मोनसे ओनसोल बेवहाय सोरबा हारिनि मुङाव मोनसे रायजो जायोबा दाङाबाजि जागोन ओंखायनो बड'लेण्डखौ होनाय जानाय नङा बे ओनसोलनि जेंनाखौ सुस्रांनो थाखाय बेवहाय एसे पावार दाफादेरबानो जाबाय होननानै बिथांमोना जोंनो गथायनानै होगोन बिनि उनाव जों बुंनोसै बेखौ नाङा रायजोफ्रा बुंनोसै बेखौ सावदों जों सावनोसै 9 मासनि उनाव नङा होनबा बेसो जाहैसिगोन बिनि उनाव जोङो खुगा उगारना फैनांगोन लेखाबो लिरबाय नालाय माथो होनबावनो खुगा उगारना फैनांगोन एक्सपार्ट कमिटिजों रायजो जानायनि जारिमिन गैया आंखौ मैया दाख्लैनिफ्राय शिबा बुंगासिनो दङ दाख्लैबो टिभियाव बुंदों आंखौ रिजेन होनांगोन कन्डेम होदों आंखौ प्रमद बर' बलिखौआथ' रिजेन দিব লাগে होननानै प्रमद बर' बलिखौआथ' आरो माने प्रमद बर'आ सोर बेखौ सिनायबावला आदा महिलानि बिथाङा दानिया बिथाङा आंखौ रिजेन होनांगोन होनदों तेलेंगानायालायनो एक्सपार्ट कमिटिजों जादों तेलेंगानाया आं नोंथांमोननो तेलेंगाना रायजो बिग्रानि आफादगिरिनि फन खालामना दा मबाइलाव खोनासंहोनो हायो
मबाइलाव मैया मोना रायलायदों आङो मैया मोना आधा घन्टा रायलायदों खिन्थु दिनै बिथाङा न'आव हाबा दङ बे बुंदों 3टा बाजायाव आं हागोन होननानै 3टा 4टा हायद्राबादाव बिथाङा मैया मोना बुंदों जोंनियावबो एक्सपार्ट कमिटि दादोंमोन श्री कृष्ण कमिटि बे श्री कृष्ण कमिटिखौ बिथांमोना दानायनि सिगाङावनो रिजेक्ट खालामदों नाङा होननानै दानाय समावबो रिजेक्ट खालामदों दाखांनानैबो रिजेक्ट खालामदों भारत सरकारा कमिटिखौथ' दाबाय दानि कमिटिनि रिपर्टआव मा लिरखो 1 नम्बराव लिरबाय बिथांमोननो साहित्य शासन होनांगौ 2 नम्बराव लिरबाय बिथांमोननो माबा इउनियन टेरिटरि होनांगौ माबा माबि लिरनानै साबमिट खालामबाय दानिया बिथांमोना बुंदों सरकारालायनो एक्सपार्ट कमिटिनि रिपर्टखौ लाना रायजो दागोननो जुदि बिथांमोननो बेबायदि लिरनानै होमारबायबा जोंनो हर जे भारत सरकारा बिपिएफनि लिडारफोरनो दिल्ली एक्सपार्ट कमिटिनि रिपर्टजोंनो रायजो दानानै होसिगोन होननानै लिरना होबायबा नोंथांमोना जोंनो हर दरकार जायोबा आं खोमाव हरनानै बे थिनियालियाव गसंबाय थागोन 10 दिन जुदि बेबायदि लिरना होयोबा रिजेन होनायल' नङा नोंथांमोना जिरायोबा जिरायगोन गसंगोनबा गसंगोन आथिं सुनानै होफैयोबा होगोन जुदि लिरनानै होबायबा बड'लेण्डखौ होगोन होननानै लाबो जोंनो देखाय नाथाय बेबायदि जाया रायजोफोर बेबायदि जाया तेलेंगानानि समाव मा जाखो बेवहाय केबिनेट सावरायबाय भारत सरकारनि केबिनेट आरो बे केबिनेटआव बे भारत सरकारनि केबिनेटआव बे एक्सपार्ट कमिटिनि रिपर्टखौ नायहांबो जायाखै ग्रुप अफ मिनिस्टारनि कमिटि दाबाय बे ग्रुप अफ मिनिस्टारनि कमिटिया श्री कृष्ण एक्सपार्ट कमिटिखौ नायहांबो जायाखै दाखालि बावै पार्लियामेन्टआव एमपिफोरा मेगनाव बानलु गुन्दै सारलायनाय जादों जालु गुन्दै नोंथांमोना नुदों बेवहाय एक्सपार्ट कमिटिनि लेखाखौ रावबो रायखाङाखै पार्लियामेन्टआव एक्सपार्ट कमिटिखौ रावबो रायखाङाखै एक्सपार्ट कमिटिजों रायजो जाया जों दाखालि सोंबाय प्राइभेट टकआव भारतनि हम मिनिस्टार सुशील कुमार शिन्देखौ रायलायै बिथाङा जोंनि जेंनाखौ बुजिजोब्बाय बुंबाय नंगौ नोंथांमोननि जेंनाया जेनुइन जेंना बुन्देलखंडबो दङ विदर्भबो दङ गरखालेन्डबो दङ माबा मोनसे खालामनांसिगोन होनबाय बिथाङा बिनि उनाव बिथाङा बरनबाय एक्सपार्ट कमिटि मोनसे दानो नङा बे मा जागोन जोङो होनबा बुंबाय सार बेथ' एक्सपार्ट कमिटिजों रायजोआ जाया नोंथाङा बा एक्सपार्ट कमिटिखौ खोनासंना रायजो बानायगोन नामा बानायनाय नङा जाबाय बेयो पार्लियामेन्टआसो बानायगोन हम मिनिस्टारा गावनो बुंबाय एक्सपार्ट कमिटिनि रिपर्टजों रायजो बानायानो पार्लियामेन्टआसो बानायगोन होमबा जों सोंबाय मानोथो बेखौ बानायदों सार होननानै होमबा बिथांमोना बुंबाय बिग्राबो दङ ओंखायनो बानायदोंनो दाने बिग्राफोरखौ बुंबाय दाने जोंखौ बुंबाय बिग्राफोरजों नोंसोर रायलायना ला होननानै दाने बिग्राफ्राथ' जोंजों रायलाया माला स्रोद थांना बिगासिनो दङ थांखिया आलदासो होमबा जों सोंबाय बे एक्सपार्ट कमिटिजों जि रिपर्ट जागोन बे रिपर्टखौलाय नोंथांनो मानो नांगौ ओरैनो मिथिनो थाखाय नांगोन एसे एनै मिथिनांगोन ना होमबा आं बुंबाय जोंनि मेम'रेन्डामालाय जोंबोथ' मेम'रेन्डामावनो लिरना होजोबदों आरो 1991-92 जानाय एक्सपार्ट कमिटिनि रिपर्टआ दङ बेखौ फरायबाबो जायो आंनावनो दङ आं लांखादों नोंथांनो होनो हायो होननानै होमबा बिथाङा मानिबाय होमबालाय नांला होननानै नांला दोननो जाबाय मन्त्रियानो माने हम मिनिस्टारा होमबा सानैसो बै अफिसारफ्रा मा जादों दा सिङाव मिथिया सासेया थाब बुंबाय आरो सारा गाज्रि मोनाबा आं मोनसे खोथा बुंसै ना दे बुं होनबाय होमबा बियो बुंबाय सार बिग्राफोरथ' दङ ना ओंखायनो एक्सपार्ट कमिटिखौ दोननाया हामगोन नामा जाबाय आरो बिग्राफोरनि थाखाय थारमाने बै बिग्राफोरनि थाखायसो एक्सपार्ट कमिटिया बड'लेण्ड जेंना सुस्रांनो थाखाय नङा सोरबा बिग्रा दङ बिसोरनि थाखायसो दा बेनिखायनो एक्सपार्ट कमिटिजों